आंलाय सोरनि हिर' जाबावनो। सिख्लाफ्रा आंखौ एदावबाय थायो, सलमान खान बायदि नुयो होननानै। आंलाय सोरनि जिउनि जाबावनो। सिख्लाफ्रा आंखौ जंखायबाय थायो, शाहरुख खान बायदि नुयो होननानै। हे हे सिख्लाफ्रा आंखौ एदावबाय थायो, सलमान खान बायदि नुयो होननानै। लासै लासै आंखौ रायज्लायदाव रायज्लायदावनो बिसोरो बुरखायनो खायदासो लालायलांबाय। लासै लासै आंखौ रायज्लायदाव रायज्लायदावनो बिसोरो बुरखायनो खायदासो लालायलांबाय। हायरे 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 खाफाल आंलाय साबसेनि गोरबो बिखानि जानो हानो। आंलाय सोरनि हिर' जाबावनो। सिख्लाफ्रा आंखौ एदावबाय थायो, सलमान खान बायदि नुयो होननानै। हे हे शाहरुख खान बायदि नुयो होननानै। नाय नायनानै रायज्लायदाव रायज्लायदावनो बिसोरखौ आंबो मोजांसो मोनलायलांबाय। नाय नायनानै रायज्लायदाव रायज्लायदावनो बिसोरखौ आंबो मोजांसो मोनलायलांबाय। हायरे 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 खाफाल आंलाय साबसेनि जिउनि लोगोरि जानो हानो। आंलाय सोरनि हिर' जाबावनो। सिख्लाफ्रा आंखौ एदावबाय थायो, सलमान खान बायदि नुयो होननानै। आंलाय सोरनि जिउनि जाबावनो। सिख्लाफ्रा आंखौ जंखायबाय थायो, शाहरुख खान बायदि नुयो होननानै। हे हे सिख्लाफ्रा आंखौ एदावबाय थायो, सलमान खान बायदि नुयो होननानै।